हेल' लोगोफोर जों दिनै कनिन्दाजों आंजों हादान फारसे थांनि नोंसोर जुदि जोंनि हादानखौ नायनो लुबैदोंब्ला नायलांबाय था भिडिअखौ अब्लाना आं मोजाङै खिन्थिलांजोबगोन स' आङो गोबाव जाबायमोन हादानाव थाङिया बेनिखायनो कनिन्दाजों आंजों थांहांदों बा कनिन्दाया मोसौ हेगारनो थांहांदों आरोना आं बेजों थांफानि नायनो बोरै जानानै दं हादाननि अबस्थाया स' भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर नोंसोर अब्लानो जोंनि बे हादान एरियाखौ माबोरै नायनो मोनगोन स' आं खिन्थिलांनि नायलांबाय था न'निफ्राय जोंनिया गंसे दैमा फिसा बारलांनांगौ नैबेखौ बारलांग्रोनि जों नायबाय था नै सायखं होदों बे सायखंजों बारलांगोन बेवहाय फिसा दैमा बायदि दारा फिसा दं बेखौबो बारलांबावनांगौ आं खिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नोंसोर नायलांबाय था बेवहाय दं लामायाबो गोबां हाब्रु जाना दं माथो गोबावजों दिनैसो फैदों हाब्रुथार मैया दाख्लैसो सान्दुं दुंबायना साननैल' जाथारबाय बहा खारनो जों दायो कनिन्दा लाहानि गलि मोसौ गलि फारसे मोनफैबायानो खाथि हरैबो जोंना बै जोंबो गामि दंमोन ओरै आरो जोंनि ओरै सोनाबखै थांबाय थाबाथाय डाइरेक्ट मानास नांजाबनाय मोनो लोगोफोर गोबां गोबावजोंसो फैनाय जादों माने माइ गायखांनायनि उनावसो दिनैसो फैदों स' अलप बोरैबा जानानै दं माइफोराथ' जौजोब्बायानो माथो मोजां जाजोबदों हरै मानास नुहुरो लोगोफोर स' जों बेवहायनो माइफोरखौ गायो कनिन्दा मोसौ हगारनो थांनो नै जेना फैदो फै हगारफोरबाय होलांसै जों लोगोफोर नायलांबाय था नोंसोरो बिथा कनिन्दा नायनानै ला बिथाङा जों मोसौ ला होनदों आरो ओरै हाग्रायाव होना हरो मोसौखौ खाना खाने के लिए गाय वाला को बोला रहा है चलो चलो जल्दी रास्ता बहुत खराब है बुंलायबाय जोंना अखा हानानै मा लेथ्रा जाना दंलै सानदुंआ मैयाफोर दुंदों ना नै हरै ना हर सब माइ गायो जोंनिया बेवहायनो नै बेयो मा समायना माइ फोथार नै बेयो मा होनो माबा केम्प साफ्रासि बेवहाय साफ्रासिफोर थायो ओरै जोंना डाइरेक्ट मानासजों नांजाबलाय नालाय वाव माइफोरा माबोरै जाना दंबा नायनो मोनाखैलै जाना दं बादाव ना लोगोफोर मोसौसो दैयो वाव साफ्रास केम्प बेवहाय साफ्रासफोर थायो समफ्रा ना समफ्रा मोनो लोगोफोर बेवहाय जानि रावजों बे केम्पआवनो बै बिफां फांसे दङ जोंना कनिन्दाया हानगोन नायनो थांबायानो गाखैबायानो वाव वाव हिमालयखौ रोमै रोमै नुहुरदों माथो होलांबाय जों लोगोफोर मोसौखौ माने नायदो है बिनि माइ जाबाय खानो दं है हेल' मथा फैबाय न' बिथाङा आदा सोमखोर नायनानै ला हरै कनिन्दा मा हरलै आदा मोसौ गैयानो नामा दे थ' थांबाय थानि अबयसे बेवहाय जोंहानि मोसौ गैया थेवब्लाबो आं फैफादों मोसौ होनायाव आरो मा गोबाव जाबायमोन हादानाव फैया नायनो फैबाय बेरायनो
दायो जों न'सिम थांफिनोसै मोसौखौ होना हरबाय एसेम ससे आं भिडिअखौ बेनिखौ देखायनो हायासै लोगोफोर स' निमाहाबो बिखाबाय जों दा न' फारसे थांफिनगासिनो दं ओरै हरनि बेयाव सोरबा गांसो हाबाय दं मोसौ गांसोना हादों खोमा मोसौनो मोसौनो हादों नामा आयं औलै आयं दे हाबाय था एक्सुवेलि लोगोफोर बे न'हरनाया गामि नङा दे बेवहाय गामि बायदियानो जाबाय बेवहाय गाना मोनायाव मानसि थाफैयो नायनानै ला बयबो न'आनै थायो आरोना बेवहाय सोरनाबा नै थालिरफोरानो जालायलाङो मा रखमानो नै थालिर मा थालिर बायो सिन्था फाइन खालामनाय दायो लोगोफोर नोंसोरनो आं मोनसे स्मल वाटारफल्स बायदि खिन्थिगोन दै बोहैनाय नायब्लानो जाबाय वाटारफल्स ini sangat enak sekali saja singजोंथ' बिदि गाहायजोंनो सोर होखो माबाखौ सोर सोंदो हाग्राबारि जंगलिया रखम नुखाथारो ना वाव जंगलिया लोगोफोर वाटारफल्स दै बोहैनाय नायनोबा नायबानो जाबाय भिडिअखौ जोबसिन नायलाङोबासो वाव नै नायनानै ला लाइक वाटारफल्स जोंनि बेवहाय सोरबा बे फंबाय खोमा बेयावल' खम जाबाय बेवहाय माबायाव नङाबा बांसिन जाबाय दैबाना जाबाय जों लोगोफोर न'आव थायो थ' लोगोफोर दिनै बेसेखिनियानो जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक शेयार खालामहरदो दाबावसो लोगोफोर